Robert Kopsium Grini. Hai Tusium na jamba asli kena dikhai na. Happy New Year Thakla Bahaji. Happy New Year 2024 आवबो नैबे खानायजों लोगोसे नोंनि गोदान मा होनो साननायफोरा जाफुंगोन. Happy New Year. आंना मेगना ओरैसो थांगोन खिन्थु आं ओरैसो नायदों. केमेरायाव नाय केमेराया ओरैसो. मा सेनलाला नायो मोजाङै ओरै नाय आं बायदि. ओरैसो थांखायो आंना मेगना. नै केमेराया नोंखौलाय मानो नायनांगौ बिलाइ एबार नायनाय बायदि नुबायना. नोंखौ बाव नायनानै ओरै नाहरखोमाबाय नालाय बेलाय नुहुरखागोन ना. Happy New Year दे आंखौलाय Happy New Year होनना. Happy New Year. मा खालामदों गाइस मा बयखौबो बयखौबो होनदोब्रा नों होननाया आं होननाय एखे होन होननाया आं होननाय Happy New Year 2024 अफाय बेरायलांगोन आंखौ लाङा हानाया दंमोनबा गलामोन नों हानि गयैखायसो गबाय थाखा फैसा नाय गरी तुमने साथे आज वैसे सोमवार है घूम के आ जाते हैं खाना पीना तो तुम दे नहीं सकती इसलिए घूम के आता है ना गाइस. और मेरा लाडला बैठा देखो क्या कर रहा है सुबह हैप्पी न्यू ईयर हन बाबा अननाय खा बोसोर गोदानावनो आंखौ कर'ना होबाय आरोना फुरा बे बोसोरखौ आं कर'ना लानानै बारलांनांसिगोन खोमा ना मा होनो माथो बे 1 थारिखआव जे खालामो बिदि खालामबाय थानांगौ होनलाय नों बेनि सायाव मा होनो खर' सादोंनो बेहा बे बोसोराव खर' साबाय थाबाय थाया बांसिन नायनोसै बेखौहाय ओमफ्राय आं कर'ना लाबाय थानाय मायो नायनोसै आरोना जोंहा हेपि निउ इयाराव दुब्लियावहाय माबायाव न' खाथिनि बारियाव माबायाव दुब्लियाव जिरायफैबाय आरोना जेखौनो नांदों नै दैसाया हाय इनसाय बाबा हाय इनसाय हेलौ गाइस खुलुमबाय हेलौ गाइस 2024 हेपि निउ इयार हेपि निउ इयार हेपि निउ इयार हेपि निउ इयार दे मामिखौ हेपि निउ इयारनि होनदो दे थारमाने बेना शब्दआनो लासैसो आरोना लेट माबा खुदुमखांनानैसो होनो आरोना हेपि निउ इयार होनदो दे बाबा So guys man बयबो आंनिफ्राय बयखौबो हेपि निउ इयार गाइस मोन so मोजाङै मोजां बे 2024 आवबो साक्सेस जानो हाथों बै बोसोराव जा माने मोजां गोसो मोजाङै खुसियै थाबोनो हाथों बेनिफ्राय बांसिन खुसियै थानो हाथों ना मा होनो नै मोसागासिनोहाय Happy New Year, deh Baba. Happy New Year. जोङो फिसाजोखौ लायनो थांगासिनो दं आरोना नैबाव निउ इयार जादों दा हनै माथो बासबो फैलायदों थियाटार माबासो हारसानि गान बेयाव थांगोन बैलाय हारसानि गान जादों थियाटार जादों हारसा सिनेमा गानाबो देन्जार खिथामखादों ओमफ्राय जोङो फिसाजोखौ लायनो थांगासिनो दं गयबारियाव मैया आमिन खाथियाव थांनायाव गथ'आ थाबोदों आरोना बिमा दैजोंहाय दा बेखौनो लायनो थांगासिनो दं दैसाया नै मेंग' आं दैसा गसाइगाव कलेज आं गोदो फरायनाय कलेजआ नै बेजोंनो जा फोरलां थाबायलाङोमोन आरोना आङो बे कलेजावहाय ओमफ्राय ओरैबायदि बेरायजोबखायोमोन जोङो बे कलेजावहाय ओमफ्राय नै बियो आंखौ लोगो हमनो फैथारसै नैबे दखानावहाय बे दखाना गैयामोन बाजाराव हाय दे बैयावहाय लोगो हमनो फैयामोन दे गावसो कलेज फरायनाय बायदि आंखौ जा नेफैयोमोन किस्मत ने बदल दिया ये मेरा रॉन्ग नंबर था रॉन्ग नंबर कोई मिला है मैं किस्मत जो लिखा है उसको ही मिलता है
दुखाथि दुदुना सावबाय ओमफ्राय आङो जोंहा आफाया मा लाबोदों नुडल्स लाबोदों नुडल्स ओमफ्राय बेखौ मेगि बायदि सङो ना मायो ना चावमिनसोथाय मिन्थिला आरोना रुनानै एवनोसै जायखिजाया आङो मेगि बायदि संनानै जायो ना मायो बेखौ मिन्थिला आरो मोननै लाबोबाय बिसोरनि मोनसे दोनबाय मोनसेथिं जोंहा गाय साहा फुदुंबाय मोनसेथिं मेगि ना चावमिनथाय चावमिन होनजाबाय आरोना नुडल्स संनोसै ओमफ्राय दालिया दुना सावगासिनो मोनाबिलिनि नुडल्स ना माबा नुडल्सआथ' मेगियानो ना चावमिन बायदि संसै चावमिन बायदि एवनोसै मोनसेल' संबाय आं मोनसेयावनो मोननै पेक्स थायो